बारि दावहारु फोथाराव थांनाय 20, 21 आरो 22 दिनैसिम सानथामनि हाबाफारिजों गोबां हाबाफारिनि गेजेरजों माने दिनै जोबनानै थांबाय। दिनै गेवलां मेलमोन। जोङो दाखालि थान्दै मेल आरो थान्दै मेलनि गिबि सानाव जों थान्दै मेल खुंदोंमोन आरो बे थान्दै मेलखौ बेखेवदोंमोन जोंहा बर' थुनलाइ आफादनिनो बारग' नेहाथारि नीलकान्त गयारि। आरो बे खालिनो जोङो बोसोरसेनि बोसोरारि बे माने गाहाय नेहाथारिनि जिथु रायफोरथि बेखौ माने फरायथिनानै होनाय जादोंमोन आरो बेखौ 22 अक्ट'खालि बेखौ माने 21 अक्ट'खालि बेखौ पास खालामनानै लानाय जायो थान्दै मेलाव। बेनि उनावहाय जोङो 22 अक्ट'खालि जोङो फिरफिला गोथार फिरफिलाखौ बेखौ दैखांदों। औ, फिरफिलाखौ दैखांदों आरो जोङो जोंनि जायफोरनिखि माने मुंख्लं जादों, बर' राव थुनलाइनि थाखाय मुंख्लं जादों, बिथांमोननिसिम जोङो मान होनानै जोङो श्रद्धान्जलि मोनसे प्रग्राम लादोंमोन। बेनि उनावहाय जाय गेदेमा बिथांमोनहा 1952 मायथाइनिफ्राय बर' राव थुनलाइ हारिमु जौगानायनि थाखाय खामानि मावबोनानै गोबां बिहोमा होनानै जिउ गोमालांबाय, बिथांमोनखौ गोसोखांनानैबो जोङो गेदेमा सुबुंफोरखौ गोसोखांनानै जोङो बावनाय जादों। आरो जोंहा दिनै जोबथा सान गेवलां मेल आरो थांनाय 21 अक्ट'खालि गोजाम मावफुं आफादखौ सेफायनानै गोदान मावफुं आफाद दानाय जादों आरो बेवहाय आंखौनो प्रेसिडेन्ट खालामफिननानै माने जोङो गोदान मावफुं आफाद दानाय जादों। प्रसान्त बर'खौ गाहाय नेहाथारि आरो सीताराम बसुमतारी, दीननाथ बसुमतारी, रमिला इस्लारि लेङाइ आफादगिरि आरो माखासे साबा नेहाथारि, सासे रां दोनथुमगिरि गोदानै दाफुंनानै जोङो मोनसे बोसोरथामनि थाखाय जोङो बिबानगिरिफोरखौ लानानै जोङो गोदान कमिटि दानाय जायो। औ, जों रिजलिउसना जोङो बर' बिजोंनि थैनाय थांनायनि खोथा आरो बर' बिजोंनि सायाव जों गोथौयै सावरायनानै बे बर' बिजोंखौ जोङो बिटिसि एलेखानि आरो बिटिसिनि बायजोआव थानाय बे बर' बिजोंनि जेंनाफोरखौ माबोरै सुस्रांनाय जायो। थांनाय 58थि बर' थुनलाइ आफादनि गहपुर जथुमायाव जोङो मोनसे रोंगौसा आफाद एक्सपार्ट कमिटि दादोंमोन। जोङो बर' बिजोंनि जेंनाफोरखौ माने सुस्रांनायनि राहा दिहुननो थाखाय जोङो बे आफादखौ दानाय जादोंमोन। आरो बेवहाय बिटिसिनि डाइरेक्टरेट, बिटिसिनि बिथोनगिरिजों लोगोसे माखासे रोंगौसा सोद्रोमाफोरखौ लानानै जों दानाय जादोंमोन आरो बेयो जुथुमबो जानानै थांबाय। आरो बे जुथुमनि गेजेरजों जोङो बर' बिजोंनि गासैबो जिथु जेंना जेंगोना बेखौ सावरायनाय जादोंमोन। आरो दानि नेसनेल एडुकेसन पलिसि जिथुनाखि हारिमायारि सोलोंथाइ खान्थि फैगासिनो दङ, बे सोलोंथायारि खान्थिजों खारफानो हानाय बायदि जोङो माने बर' बिजोङाबो खारफानो हानाय बायदि जोङो माखासे मावथांखि जों लादों। आरो मावथांखिया बेनोदि जोङो माने 2020 देग्लायनिफ्राय गोदान माने सोलोंथाइ खान्थि जानायनि खोथा दङ। आरो बे हिसाबै जोंहा क्लास 10सिम थाखो 10सिम जोंहा बर' बिजों दंखायो। जिहेथु बे बर' रावा जोंना 8थि फारियाव हाबनाय राव, बेयो गनायथि मोनजानाय राव आरो 10 थाखोसिम थाखानाय बे रावा बेखौ जोङो दानि NEP गोदान सोलोंथाइ खान्थिनि बादियै जोङो जिहेथु मेट्रिक परिखा थाला, हायार सेकेण्डारि परिखा थाला आरो बेखौ मोनब्रै बोसोर खालामनानै माने गासै 8 सेमिस्टार खालामनाय जासिगोन, 9, 10, 11, 12। बेनिखायनो जोङो बर' थुनलाइ आफादा डिसिसन मोनसे लादों, थांखि मोनसे लादों, बर' रावखौ जोङो 10नि थाखोसिम जोङो आपग्रेड खालामनायनि जोंहा थांखि दङ। आरो बेखौ बिटिसि सरकाराबो NOC खौ हरबाय आरो आसाम गभर्नमेन्टआबो बेखौ मावफुंनायनि लामायाव फैबाय। दानि खोथा जाहैदों बे खामानिखौ मावफुंनो थाखाय जोङो गोजौ फरायसालिखौ आपग्रेड खालामनो, गोजौआव लांनो, हायार सेकेण्डारि लेभेलाव लांनो थाखाय। जोङो आसाम सरकारखौ मैयानि थान्दै मेलाव जोङो मोनसे थांखिनि गेजेरजों खामानि सानदों जे मोनसे जर'खा बाजेट लानानै बर' रावनि जिथुनाखि 12 थाखोसिम जागोन बेखौ मावफुंनायनि राहाखौ लानांगौ। बेनि बादैबो बिटिसिनि बायजोआव थानाय आरो बिटिसिनि आउटाव थानाय जायफोरनाखि गोजौ फरायसालि दङ बेखौ गोजौसिन फरायसालियाव आपग्रेडेसन खालामनो थाखाय जोङो माखासे लिस्ट बानायदोंमोन आरो बे लिस्ट बायदियै जोङो नांगौ रोखोमै जेरावनाखि स्टुडेन्ट एनरलमेन्ट दं, जेरावनाखि फरायसानि सानखोआ गोबां, बेखौ माने जोङो गोजौसिन फरायसालियाव माने दावगाहोनो थाखाय जोङो माने खावलायदों आसाम गभर्नमेन्टखौ। आरो बावैसो नोंथांमोना मिथिगौ जे NDFB जों मोनसे सुक्ति जानो थांगासिनो दं आरो भारत सरकारा बै हा सिङाव थानाय माने सावरायग्रा ग्रुप आरो बिदाय ग्रुप बा संबिजिर ग्रुप बिथांमोनखौ मेइन स्ट्रिमाव लाबोनानै बिथांमोनखौ माने अभारग्राउन्डआव लाबोनानै गोजोन थासारिनि थाखाय सावरायनायनि जिथु प्रसेस बेखौ बर' थुनलाइ आफादा थान्दै मेलनि गेजेरजों बरायदों। आरो जोङो बर'नि मोनसे सिभिल ससाइटिनि मानसि हिसाबै बा अर्गेनाइजेसन हिसाबै आफाद हिसाबै जोङो खावलायदों, जोङो समाजाव गोजोन थासारि लाबोनो थाखाय NDFB नि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनांगौ भारत सरकार, बेखौबो जोङो मोनसे प्रस्ताब लानाय जादों। आरो जोङो बर' बिजोंनि फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैया, जेरै जोङो स्पेसियेल टेटनि खोथा बुंदोंमोन आनजाद खालामनायनि, जोङो माने फोरोंगिरिनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोङो टेट आनजादाव जोंनि बिजाथिफ्रा खुब खम पासै, बेनिखायनो जोङो मोनसे जर'खा बर' बिजोंनि थाखाय टेट परिखा फाथिनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। आरो जों मोनसे गोजोनथाव बाथ्रा, जोङो सि टेटआव बर' बिजोङा हाबाखैमोन, बर' फोरोंगिरि थिसननाया हाबाखैमोन, दा सि टेटआवबो बर' फोरोंगिरि थिसननाया हाबसिगोन। आसाम गभर्नमेन्टआ बेखौ सुपारिस हरबाय, भारत सरकारनि सुबुं फुंखा जौगा मन्त्रालयआव बिथांमोनहा सुपारिस हरबाय आरो जों सानो जे सि टेटआवबो बे बर' रावा जायगा मोनसिगोन। आरो बिनि बादैबो जोङो थुनलाइ होननाय मोनसे प्रजेक्ट, जोङो एसकसिस होननाय मोनसे बेसरकारि अनुस्थानजों जोङो मोनसे गोरोबथायाव फैदों आरो दिनै बेखौ गिबि मन्त्रिनि आखाइजों जोङो बेखौ बेखेवनाय जाबाय आनुस्थानिक भाबै। आरो जों सानो जे उननि हाबाफारियाव जायफोरनोखि बर' रावारि नङा, जायफोरनोखि बर' बुजिया, बिथांमोनहा बे माबानि थुनलाइनि गेजेरजों बर' रावखौ बुजिनो हागोन, फरायनो हागोन। आरो बिनि बादैबो जोङो TTS होननाय प्राणहरि तालुकदारनि गांसे बिजाब मैया बेखेवदों आरो बेनि गेजेरजोंबो जोङो टेकनिकेल टार्मिन'लजिनि गेजेरजों जोङो बे बर' रावखौ टेकनिकेल टार्म बाहायनानै जाहाथे जोङो बे रावखौ फोथांनानै लाखिनो हायो आरो इयुन जोलैया जाहाथे बेखौ इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों, फेसबुकनि गेजेरजों, कम्पिउटारनि गेजेरजों फरायनो हायो, बेखिनिखौनो जों आसा फारिनानै जोङो दानि बिरोंदायारि बे मुगायाव जों माखासे बेखौ इ-बुक प्रजेक्टखौ जों लादों आरो इयुनाव जोङो गोबां हाबाफारि बिदि आखायाव लानायनि जोंहा थांखि दङ। गोदानै सायख'जानाय आफादगिरि महरै बे दानाव थानाय इयुननि समाव माबाफोर हाबाफारि लानो? दा बोसोरथाम जालांनायनि उनाव आंखौ जेला सिमोन सापरियाव आंखौ आफादगिरि सायख'यो, आं नुबाय जे गोबां जेंना दङ आरो बे जेंनाखौ जोङो गभर्नमेन्टनि पेट्रनेज लानानै जोङो हाबाफारिखौ लानांगोन आरो खामानिखौ मावनांगोन। बेनिखायनो थांनाय बोसोरथामाव जोङो गभर्नमेन्ट, BTC government, Assam गभर्नमेन्टजों पेट्रनेज लानानै जों खामानि मावदों आरो माखासे बिथिङाव जोङो जाफुंसार जोङो माखासे खामानिबो मावनो हादों, बे गोजोनथाव बाथ्रा। देग्लाय जोंखौ बोसोरथामनि थाखाय आरो खेबसेबाव जोंखौ खामानि मावनायनि खाबुखौ होदों, जोंनि बर' रायजो राजाफ्रा माने खाबुखौ होदों। जोङो आसा फारियो बर' रायजो राजानि हेफाजाबाव, फोरोंगिरिफोरनि हेफाजाबाव, बर' फिसाफोरनि हेफाजाबाव जोङो बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि जाना लानानै जा बिबानखौ लानानै जोङो मावफुंलांनो हागोन।